जों खुनु जिबनाव बे माबाखौ जों मानना लानो हाया आरो जिखुनु कन्ट्रेक्टर माबाबा इन्जिनियारानो जा जों बेखौ हगारनांगौ गैया जों जेरैबाबो जोङो माने रायजोयै जों बेखौ नांगौबा आयेननि राहा लानानै जों बेखौ माबा मोनसे बेबस्था लागोन आरोखि जों जेरैखि जाया जोंनो मोजां नांगौ मोजां बानायनांगौ जोंनो बेखौनो नांगौ आरो नङाबा जों मानिया जाहाथे माने बे बायजोब्बायनो दानो दैयानो जेबो जायाखै दानो जुदि बायखायोबा बे मा बानायनो जानो बे सुस्किरानो जा सिमेन्ट मोजां होआखै बाला अन्थाइयानो मोजां नङा हा लगायजोबनाय ओमफ्राय रड गैया मा गैया बोरै बानायदों जों बेखौथ' बुजिया थारमाने जों दा नायफैबाय नै माबोरै गासैबो हा लगायनाय जोबसै बे जिनिसा बोरै थानो सिंजों खुरजोब्बायनो गोग्लैसोबाय दा मा सोलिबावनो बेलाय सोलिला जों दा गासिबो गावजोबनाय रिजेक्ट जाजोब्बाय दा बे सुस्किरनि थासारिया माबायदि गाज्रि थासारि गावजोब्बाय जानो बे खामानिखौ माब्लाफोर मावजो नामा बेखौ खय मास 6 माससो जासिगोन खोमा 5-6 मासावनो लादो आरोखि आबुं महर मोनाखै आरो दाबो मोनाखै आबुं महर मोनैयावनो गावजोब्बाय आबुं महर मोनैयावनो गावजोबखाबाय बेलाय मा आबुं महर जाबावनो रायजो राजाजों खुनु माबायानो गैया नोंथांमोनजों सावरायदोंना जेबो सावरायाखै रायजो राजा जेबो मिथिया नोंथांमोना थिखादारखौ माबाफोर बुंदोंमोन नामा जों जेबो बुंफैयाखै मा समाव मावदों जोंजों आल'सनाबो गैया बिल'सना गैया माबा मोनसे गावसोरनि इच्छा खिथुखौ बोरै बानायखो गावसोरसो बानायदों जोंथ' जेबो मिथिया थिखादारा माबानि फानबारि माबा खुन्द होनो नोंथांमोना सानो नामा बे नैबे सुइस गेट मावनायाव दानिफ्रायनो गोबां जाथ'बाय होननानै दा बे जिनिसखौथ' जोङो नुनायावथ' जाख्ल'नायखौनो होननांगोन जोङो दा बेखौ जों फैसा बिल मोनाखैब्लाथ' बे जिनिसखौ बानायनो हायाखै जों जाख्ल'बायानो फ्राय माबायदि मावनो सानदों जों बेखौथ' जों बुजिस'नो हायाखै दाबो औ गोबां केलेंकारि जाबायथ' जाबायखौनो जों हमदों दा जोंनाव गामियाव मोनसे स्किम फैदों बे स्किमा जाहैबाय जोंनि राजदाब्रि समस्त जों कफ्रागावनिफ्राय लानानै राजदाब्रि सानजा सोनाब आलिनगर बिनिफ्राय जरलाइगाव बिनिफ्रायनो सिथावनागुरि जोङो 6-7थासो गामिया जों बे दैजों थांनानै थायो दा जुदि बे दैखौ बिसोरो मोजाङै बानायना होलाङाबा होमबा जोंनि गामिनि अबस्थाया माबायदि जागोन दा जुदि बिसोर मावहांनायावनो गानाय नुजोबखाबाय अब्ला बे खय बोसोर जोरगोन दिनै जों बेखौनो बुंदों जे मोजां बानायना होनांगौ जोंनो जेरैखिया जोंनो मोजां नांगौ आरो जों गामिया बेखौ लुबैयो जोंहा बे जाब्लानो जोङो बयबो थांनानै थानो राहा दङ जाथाय थासारियाथ' ओरैनो नुजोबखाबाय गासिबो हंला हंलि बायजोब्बाय गावजोब्बाय सिमेन्टआ मोजां नङा बालाया मोजां नङा गाजोब्बाय देबानो गायो दानो गावजोबलांखाबाय होनब्ला अब्ला बेसे गोबाव जोरगोन बियो बेजों जोंहा मा आसा दं मा बरसा दं दिनै नुखाबाय जोङो मावहांनायावनो बे 4-5 मासाव जुदि गावजोबोब्ला सारा जिन्दगि जों बोसोर मावनानै जानांगौआ होमबा जों मा जागोन बिसोर मावनानै थांखांनायनि उनाव बायबाथ' जों खौरांखौबो थाल लानाय नङा जों थिखादारजों दिनैसिम सावरायनायबो गैया रायलायनायबो गैया खिन्थु जाय इन्जिनियारा दाख्लै एसे बावैसो खोनादों माने बे आब्दुलनो इन्जिनियारा गसाइगावनि बिथांनि माने ड्रयिंआनो बे रोखोमै जाहैबाय बे रोखोमै बानायदों खिन्थु बियो सल्भ खालामलांबा बायामोन आरोखि बायनाया मोजांबो जादों जेनेबा बानायनि सिगांनो गाखादों खिन्थु बे इन्जिनियारा बेबायदि बानायनाया मोजां जायाखै आरो खोनानो मोन्दों जों सिट फाइलाबो 6 फुटल' होदों बे 6 फुटल' सिट फाइलजों जोङो मा बरसा दं खनसे दैबाना फैबानो खुरलांजोबगोन बियो जोंनोथ' मोजां नांगौ मोजां मजबुत बानायना होनांगौ जों बेखौ मोजां मजबुत बानायबानो जोंबो खुसि